दिनैनि समाव नोंथांमोना मिथियै आरो खोनाफेरै रावबो गैलिया। बुहुमाव गोरिब आरो गोरिब न'खराव जोनोम मोननायानो बयनिख्रुइबो देरसिन दुखुनांथावनासिन। दिनै मुलुगाव बेफोरबायदि सासेबो मानसि गैया जे जाय गोरिब न'खराव जोनोम जानो लुबैयो। थानो थाखाय न', जानो थाखाय मोजां आदार, गाननो थाखाय मोजां सि जोम आरो दावबायनो थाखाय गारि मथर। बेफोरो जों साफ्रोमनिबो सिमां। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बुहुमाव गोबां सोलायनायनि उनावबो दिनै गोरिबा गोरिबसिन आरो माहाजोना माहाजोनसिन जालांगासिनो दङ। जाहोना बुंस'हायै। नाथाय गुबै जाहोनखौ होननानै बुङोब्ला कारापसन एन्ड डनेसनानो बयनिख्रुइबो देरसिन। धोरोमनि मुङाव, हारि माहारि फोसाबनायनि मुङाव, स्कुल आरो कलेजनि मुङाव, ससाइटिनि मुङाव, ससियेल डेभेलपमेन्टनि मुङाव, बिनि मुङाव, बैनि मुङाव आरो बिदिनो गोबां दंबावो जायखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। हर सान खामानि मावनायनि उनावबो दिनै खायफाबा खबसे ओंखामनि थाखाय रसा नांनांदों, खायफाबा गाबनांदों, खायफाबा दुखुनि लैथोआव गबनांदों आरो खायफाबा बिबायनानै जानांदों। जाहोना मा? जाहोना जेबो गैया। जाहोना खालि बेल' जे नों सासे गोरिब आरो सासे गोरिबा दिनैनि बे समाव जेबो बेसेन गैया। बेनिखायनो जों गावनो हिंसानि बेरेखा आरो मोननांगौ मोन्थायफोरनि थाखाय जावरिखांनांगोन। नङाब्ला नों सासे गोरिबखौ गोरिब दोननायानो माहाजोनफोरनि गोजोननाय आरो देरहानाय। दिनै जोंनि साननायखौ सोलायनांगौनि सम फैबाय। दाउखा गाबोब्लानो जे सुनि जायो बे बाथ्राखौ नंखाय फोरमान खालामनांगौनि सम जाबाय। नों बिखाफोर दाननानै सासे गोरिबखौ बोथिसे ओंखाम जाहोनायाव नोंहा जेबो खहा गैया। नों सासे जाम्बाखौ गियान होनायाव नोंनि गियाना जोबनानै थाङा। न'खरनि फिसिनाय सैमानो जुदि दानफायाव 20-30 रोजा रां गारनो हायोब्ला अब्ला गोरिबफोरनि मुङाव मानो हाया जानो? मानो? नोंनि साननायजों समाजा गुस्लायगोन, बुहुमाव गोरिबा जोबलांगोन, समायना सुबुं समाज सोरजिनो हागोन। आफानो ओंखाम खुरनोसै नामा? नांथ'लाय, दा आं हारसिं खुरनानै जासिगोन। नों थाबैनो थांदो स्कुलाव, गोबाव जागोन। जागोन दे आफा। आफा फैद' साहा लाबोबाय, लोंफैद'। नै आफा बिस्कुटआ। बिस्कुट बायनोलाय अबाव फैसा मोनखो? नों दाखालि होनायानो दंखायोमोन आंनाव, 20 थाखा दंखायोमोन। दे बिदिनो खरसा खालामबाय था नोङो जाला माला फैसाखौ। मा नांगौ बायनानै लानांगौ फरायनायाव। जेबो नङा दे आफा।
गोदै जादों साहाया बा सिनि होयो नामा बेफोरबायदि आफा आंनो बेसर फाननाय फैसाखौ मोनबा दख'ना गांसे नांखागोन लाबानो जाबाय देनां बेसर फानबा होगोन होननानै होआबासो गावहा होगोन नोंनि अनगालाय आंहा सोर दंबावो दे मा नांगौ होगोन आं बायनानै ला बेसरनि फैसा मोनबा आंहालाय नोंनि अनगा सोर दंबावो होखानांगोन थगायनो मोननाय नङा रानि गय लाबाखै दं दा प्लास्टिकआव दा मोनाहैगोन थाब थांदो आं दसे बैखौ खानानै थांबावगोन थांदो गोबाव जागोन लांदो दे होमबालाय आफा दा थांबाय था नोंहा आंहा दा बैखौ खाजोबनानै थांसै आं सोरां मारां थांनानै ओंखामा संहैदो जागोन दे ओइ माथो आदैसोलाय औ आदै रितिया न'आव गैया नामा आदै गैया आदै नै दा बावैसो लोगोफोरजों बेरायनो थांदों गामियाव ओंखारलांबाय बियो नंगौ नामा आदै औ नंगौ दे बिदिबालाय आदै आंबो थांसै दे ओमफ्राय लोगो नोंहालाय माथो सानमारखो एडमिसनखौलाय बहा लानो सानखो बेनोथ'हाय लोगो आं दासान्दि बिनि बागै जेबोखौनो सानथ'वाखै आफानावसो खनसे सोंग्रोनांगोन आंखौबा गोजानाव थांनो होगोन ना होआथाय आफानावसो खनसे सोंग्रोनांसिगोन ओंखारदोब्रा प्रिति नोंसालाय न'खराव सासेल' फिसाजोखा दा गासिबो लोगोफ्रानो थांजोबगोन नोंलाय हारसिं माबोरै थालांनो ओंखारदो प्रिति नङा होमबा लोखिस्रि औ नंगौ दा रानि दै गिलाससे लाबोनाय नै आफा दैया ओमफ्राय आफा आंना रिजाल्टआ मोजां जाबायमोन आंबो लोगोफोरजों गोजानाव कलेजाव एडमिसन लाहैनो नागिरदोंमोन आफायासो मा बुङोथाय नोंहालाय लोगोफोरजों अबाव समान जानो हागोनहाय नोंनि खाफालानो बिनोबा आं बै खाथिनि कलेजावनो एडमिसन लागायना होनोसै नों बेयावनो मोजाङै फरायदोहाय नोंनि नोमाया थायोमोनब्ला बेफोरबादि जानाय नङामोन खोमा नाथाय बहा नोंनि खाफालानो बिनोसै बिमानि अननायानो आद्रासो जालांबाय नोंनि खाफालाव मा खालामनो दे आइ नोङो बे खाथिनि कलेजावनो फरायदो दे आइ दे बेयावनो मोजाङै फरायदो नोङो